नाय लोगोफोर बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना जुदि माननाय जायोबाथाय इयाव आंना जेबो दाय गैया। नाय नोंहा जुदि माननाया जुदि एसेबां जुदि बाराद्राय जादोंबाथाय ना फान्थाव थाव फोन आरो सोनानै ला माने कन्डम सोलाय नङा इबाजै थावखौ फोन फिस्ला जाखागोन इबाजैनो सोना लाबानो जाबाय होमबाना आरामसे मानगागोन आरो ना। फाइनाली नै होली मोली धाबायाव टपाटप मालूम ना कैसा लेते फिर टपाटप। सो लोगोफोर नोंथांमोनाथ' नैबे ब्लेक कब्रा ब्रादारखौथ' सिनायखायोआनो माने ब्लेक कब्रा फोननानै सिख्लाफोरा माने बिजो बाथाबजोबदोनो माने ओरैबायदि बाथ्राखौ बुंदो माने होली मोली धाबायाव थांदोंमोन ओमफ्राय ब्लेक कब्रा फोननाय लोगो लोगो ब्लेक कब्रानि पावारा ओरैबायदि जादों माने सिख्लाफोरा पुरा बाथाबजोबदो इजो माने मा होनबानांगौ औ होनदों 100%। नाय लोगोफोर ब्लेक कब्रा खामानि होदोना होआखै आदा आलफ्रेडआ पुरा माने डिटेल्सआव खोन्थागोन दसे उनाव नोंसोर भिडिअ कमप्लिट नायलांबानो जाबाय भिडिअ तामाम हिट जागोन माने बिथांनि ब्लेक कब्रानि पावारा ओरैबायदि जादों माने पुरा माने नायनानै ला भिडिअखौ पुरा गावनो मिथिगोन आरो ना नोंसोर। टपाटप मालूम ना। अच्छा cobra लाना guys सिख्लाफ्रा पुरा खारफाजोब्बाय नै आंजोंलाय। No. अरे आदा नोंहासो मोजां जादों ब्लेक कब्रा मोननायखाय पुरा घापा घाप बिसोरखौ इन्जयमेन्ट होनो थाखाय टेनसन गैया माने ब्लेक कब्रा लानायखाय नोंसोर खारफानोल' नङा माने नोंजों माने मा होनो आरो आदा आलफ्रेड नोंथ' माने थाइलेन्डआव थांनानै ओरैबायदि इन्जय खालामना फैबाय दा माने होली मोली धाबायावबो इसोरखौ लानानै ब्लेक कब्राखौ इउज खालामनानै ओरैबायदि इन्जयमेन्ट लागासिनो जोंसो माने सुतिया आरो ना। 100%। बाहायबाय मेरला बाहायबाय टपाटप ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ सुम्बु बायदि। मोनसे खोथा बुंनि लोगोफोर दा जों इखौ रस्ट खालामगोन जोंहासो दाय जागोन ओमफ्राय दाय जानाय जायो जेखुनु खोथा गैया आङो माने एक्सप'ज खालामखागोन आरो ना बिथांखौ मानो होननानै बुंब्ला माने ब्लेक कब्रा लानाय लोगो लोगो बिथांजों माने ओरैबायदि बाथाबजोबदो सिख्लाफोरा माने सम्बुक बायदि बोगफानानै लाबबाय नो इयो बिनि ब्लेक कब्रानि पावारा ओरैबायदि माने बिथां थाइलेन्डनि सिख्लाफ्रा खम बरिया हासार गोनां गोजा थाइलेन्डनि सिख्लाफ्रा। आच्छा बे केला थाइलेन्डनि सिख्लाफोरा हासार गोनां गोजा ओमफ्राय जोंनि बिटिआरनि बर' सिख्लाफोरा मा हासार गैयै गोजा नामा माने ओरैबायदि बाथ्राखौ बुंगासिनो माने इयो जायना माने हासार गैयैखौ हासार एगारना होनो हासिगोन आरो माने गावनाव माने हासारथ' दंखायोआनो ब्लेक कब्रा फोननानै अलरेडि। वाटारमेलना बिराद देरो थाइलेन्डआव हासारा बहाना ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ जाहाथे वाटारमेलना गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि। वाटारमेलना थाइलेन्डनि सिख्लाफोरा गेदेर गेदेर जायो हासार गोनां गोजा नालाय माने इसोरना जायफोरा दा सिथाबना थाफानाय सिख्लाफोरना माने हासार गैयि गोजा माने इसोरना वाटारमेलना फिसाबो जानो हागौ। वाटारमेलन माने बबे मोनसेखौ वाटारमेलन सानिखौ होनदों ना सिंनिखौ होनदों आंथ' बुजिनानै मोनला जायखिजाया वाटारमेलन आरो सानिया नङाबा सिंनिया जागोन माने इखौ आदा आलफ्रेडआ दा हासार फोननो हासिगोन आरो इसोरनाव जुदि हासार गैयाबा लोगोसे इबादिनो माने सिख्लाफोरनि वाटारमेलनाबो माने घापा घाप देरनांसिगोन। खोनाबाय दा हासारखौ मोजाङै होना हो नङाबा वाटारमेलनफ्रा गिदिर जाया आरो दाम मोना। बे केला हासारखौ माने मोजाङै फोनना होनांगोन होमबासो माने वाटारमेलना गेदेर जायो आरो गेदेर जाबासो वाटारमेलना जेथिया गेदेर जागोन होमबासो माने नोंसोर दामखौ मोनगोन आरो ना थारमाने बायनोसो थांदों होमबा होली मोली धाबायाव बेफोरबायदि जाहैबाय दा बाथ्राया। टपाटप मालूम ना। बाजाराव जेसेबां गिदिर जायोना तुरबुसा बिरासो दाम जायोना गोदै नंबाबो नङाबाबो लानानै थांबाय दामा बारा जायो। आदा आलफ्रेडआ थाइलेन्डआव थांनानै ओरैबायदि माने वाटारमेलनखौ जाना फैबाय गोजालाय गुफुरलाय गोखैलाय गोबाबलाय थारमाने दा इयाव फैनानै माने सिख्लाफोरखौ वाटारमेलनखौ गेदेर खालामनो थाखाय माने मटिभेट खालामफैगासिनो जाहाथे माने बिसोरबो थांनानै बाजाराव गावबा गावनि वाटारमेलनखौ फानहैनो हायो आरो माने गोबां फैसा मोनगोन होनबासो फैसा आरजिनो हागोन माने आदा आलफ्रेडआबो ओरैबायदि बाथ्राखौ बुङो माने खुनु माने गुदि गैया बिजौ गैया माने जों जेथिया नोंखौ माबा मोनसे बुंगोन होनबा नों इयाव नांजासिगोन दुखु मोनसिगोन होनबाय थासिगोन रस्टिंनि नामाव नोंसोर मा भिडिअ बानायबाय थायो केला नोंनि बाथ्रा बुंनायानो जादों नामा नोङो वाटारमेलन गेदेर खालामनो होयो सोरनाबा थाफ्लिया फिसा गेदेर सोरबा नाइट विनार माबा माबि हराव जेननाय जानाय माबानाय इफोर माने मा इफोर नोङो बेखौथ' मिन्थिला गेसाव जायोना जाया तुरबुसा गेसाव जाफेरालै वाटारमेलना थाइजौआसो गेसाव जायो जारौ बाहेरायाव नुयोबा सिङाव गेसाव थाइजौआसो गेसाव जायो। एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दी।
मा बुंदो माने वाटारमेलना माने गेसाव जाफेरा थाइजौआसो गेसाव जायो माने नायनायाव जारौ जायो जारौनासो माने गेसाव थायो माने गिजि थायो बा इफोरबायदि आरोना बाथ्राया जेरै दा इजो माने सिथाबना थाबाय बे सिख्लाना माने नायनायाव जारौ एसे ओमफ्राय वाटारमेलना माने गेसाव जानो हागौ माने इनि थाइजौआ गेसाव जानो हागौ आरोना वाटारमेलनखौथ' गेसाव जागोन होनना बुङाखै थाइजौखौसो गेसाव जागोन होनना बुंदों माने बै सिख्लाखौ थाफानायखौ इयो थाइजौजों रुजुदो जाहाथे माने इनि माने सिंनिया गेसाव जानो हागौ किजानि गावनो साखिखांबाय खोमा खनसे टपा टप मालूम ना